Hello lwgwpwr, Happy New Year बयखौबो आंनि बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आरो बयखौबो गोदान बोसोरनि खुलुमहरबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय 2 तारिख दिनै जोङो फेमिलि बेरायहैनो नागिरदों आरोना। माने प्लेनिं गैयामोन, एकदम हरखाबै जाबाय। ओमफ्राय जोङो नै बेरायहैनो माने माबे जायगायाव थाङो आंबो मिथिया आरोना। माने बोराया खिन्थायाखै आरोना, मोननै जायगा बुंदों। दा माहाय थाङो आङो नोंथांमोननोबो खिन्थाथ'ला। दा जायगायाव थांनानै माबे जायगायाव थाङो बेखौ आङो दिन्थिहैनोसै लोगोफोर। ओमफ्राय हाखु दाखु जोङो फैनाय जादों आरो माने प्लेनिं गैयामोन, लोगोफोरजोंसो थांनो खोथामोन। ओमफ्राय लोगोफ्राबो रायलायलायनाय जायासै, थांनो हाखु दाखु मालाबा उनावहाय लोगोफोरजों ज' थांफिननोसै आरो। दा ओरैनो जास्ट जोङो पिकनिकबो थाङा आरो माने ओरैनो पिकनिक स्पटआव नङाबा मोनसे जायगायाव बिदिनो एसे फेमिलि टाइम स्पेन्ड खालामनो थांनोसै आरो। बाबुखौ एसे गेलेहोहैनोसै ना बाबा। ओमफ्राय बोराया नै बैयावहाय बिरियानि मोनो नालाय, बेयावहाय बिरियानि लानो नागिरदों आरो दा। मानो होनबा जोंथ' पिकनिक नंखाया नालाय, जोंना फेमिलिजों साथामल' नै, रावबो गैया। ओमफ्राय बेखायनो जोङो बाबु आं बाबा बिरियानि जानोसै ना बाबा। आबैनाव थाङो, बयखौबो आबैनावबो थांगोन। हेपि निउ इयार होनजाय बाबा बयखौबो। हेपि निउ इयार, हेपि निउ इयार, हेपि निउ इयार सोनो मा हेपि निउ इयार, हेपि निउ इयार वारसो होनो, हेपि निउ इयार होननाया वार। दे लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालामनानै हो, शेयार खालामनानै हो, साबस्क्राइबबो खालामनानै हो। आंना साबस्क्राइबारानो गैथारा लोगोफोर, अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौहाय आङो दाहाय जे जायगायाव सहैगोन बेयावहाय बानायबावनोसै आरो। दा दोनथ'नोसै अके लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जानो हागौ बयबो इन्जय खालामदों। दिनै मा मा लांगोन खिथादो। प्लेनिं गैयामोन थांनायनि जोङो, ओमफ्राय अब्लाबो थांनोसै आरो। बोराया लिंबाय, बोराय लिंबाथ' आं थांखानांगोन ना, मानो होनबा बोराया टाइम मोनाबा आरो थांनो मोनला आङो। दिनै लिंनायखाय थांनो मोनबाय, बिनि उनावथ' थांनो मोनखानाय नङा दालाय, लांखानायबो नंला। बेखायनो थांखानोसै आरो लिंबाय जखन। ओमफ्राय माहाय थाङोथाय आंबो मिथिया। एसे थाल मोनदों आङो, खिन्थु खिथाथ'ला आरो लोगोफोर। नै लोगोफोर जोङो मा लादोंमोन बेयाव जारागुरि बाजारावहाय बायदिसिना जाग्रा। नै मा लाखो जोङो, दै, केक, जुस, ओमफ्राय बिरियानिया गाहायावसो दोनबाय नोङो बे। हनै मेरला जाग्रा लाबाय, चिप्स बायदिसिना। जारागुरि नै लोगोफोर जोंना प्लेनिं गैयै बेरायनाय नालाय उल्था फैफिनबाय। जे जायगायाव थांदों बेयाव, ओमफ्राय नै आलदायावसो दा संखस बारबाय आरो जोङो। बेंगलावसो हाबबाय, बेंगलावसो थांनोसै। प्लेनिं गैयै बेरायनाय नालाय मा होनबावनो। मलायावनो मल होननाया, मलखौ मला होनो बियो। मलायाव थांनोसै बाजाराव मल होननाया। नै अरेन्जआबो फिसा फिसासो भुटाननि मोनोना, माने नङा भुटाननि नङा बियो, भुटाननिखौ सिनायखायो। बे गोरा गोरासो एसे गोखैहांनो जायो दा अरेन्ज नै सोर जायो।
बोखाजायो बाबा आंना आखाइ गैया र' नों रोङा आं बोखाना हरनोसै जाथारा नोंजोंहाय आखाइ फारजों बाबानोबो बोखानांगोन बिदि नङा होद आं बानायनि र' जायाखै orange हनै बोरायनि लोगोबो दङ ओरैहाय सोरबा आंथ' सिनाया लाबोखादोंना नोंलाय good jangan habubai ayo mabilai Cia bagan cia ayo mabilai cai ke bagan cia ayo mabilai बेखौ लाखिना आराम जानो हायो जों जिरायना दंब्रा बे दा जिरायना दं जों आराम जादोंना सिगाङाव जिरायदोंमोन मैदेर ओंखारो नैबो इलिफेन्ट जन बियो इलिफेन्ट जननो नैबे इलिफेन्ट जन मैदेर ओंखारनोसै नै श्रीथार फैदोंमोन आं खोथादोंना आं गिनाया नंगौ आं दावराव खालामदों आं न'आव मांकि नुनायसै मांकि खानो दावराव खालामनाङा बारदेरो श्रीथार हनै मांकि नुबाय हनै मांकि नुबाय हनै मांकि खेबदो नै लामायाव नुबाय हनै मांकि नुबाय हनै मेरला नुबाय मांकि हनै ओरैबो हनै सिगाङाव नायदो हनै नुबाय नुबाय नै मांकिफोरा बारदेरखो नायदो नुबाय हनै मासे हनै दावराव दाखालामखायो इलिफेन्ट फैयो नैबो फैगोया फैयोथ' हाग्रा नालाय बिसिनि जायगा बियो मिथिबाय नैबे इलिफेन्टआ हाग्राया उन्दुयो होमबा बिसिनि न' बियो बिसिनि न' जायगा मोननै फैयो खायो मोननैयो जिरै थादो दाहोनसै फाइनालि लोगोफोर मोनफैबाय जों जे जायगायाव फैदोंमोन बोराया ओरैबायदि गिदिंहोबाय गिदानो नै 3टा जाखानिसै दासो मोनफैदों माने पार'आवसो फैबाय आरोना जोङो पार'आव वेस्ट बेंगल पार' दासो मोनफैदों नै खुसियानो लाजाया सासेया मा बाबा नायनोसैथ' नायनोसै आयौ खुसियानो लाजाया बाबुआ ट्रेनिं गैयिनि फैनाय नालाय ओरैबायदि गिदिं दासो मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय आं एसे दिन्थिनोसै जाय फैफेराखै बांसिनानो फैखाबाय बिदिनो फेमिलि टाइम पास खालामनो फैनो गोसोबा फैनो हागोन लोगोफोर आं देखायलांनोसै एसे बोरै लांनो गारिखौ बाबुखौनो फार्स्ट बेरायहोनोसै गेलेहोनोसै बाबुनि थाखायसो फैखादों नालाय दे गाखोदो थादों बाबा आराम दा dulu tidak ada बाबा हनै गाखोनो गावसोर नारनो नायदों हनै नानि दिदियाबो गाखोबाय नै बेला सासे गाखोबावबाय बिसोरो जा आराम इन्जय खालामगासिनो दं मालाय बेखौ गाखोयो दा गिगोनसो बियो बेखौबो गाखोयो दा गाखोयो नोंलाय दादामोन गेलेदों 1 menit मा थांनो नागिरदों नोंसोर थादों आं राजस्थान नै जायो माबा नों गाखोयोबा आं गाखोया एसे थाबायनो बेखौ लानानै अल्प এই পর্যন্ত এই ওখানে
Hah? लगायनोबो दङ नै 50 টাকা কেজি माबायदिथाय पवा 50 ना कत भाई কেজি হ্যাঁ কেজি 50 केजि 50 এটা কি রকম এটা लगायनोबो जानोसै जानायनि दे 10 টাকা दे दां लगायनानै देरि होइसे नाকি माखिया এটা 20 টাকা 20 টাका मिठा ना माने लोगोफोर सोरबा फैयोबा फिथाइनि माबा माबिबो दङ जानो हागोन औ जाहैग्रोनोसै ओंखाम जानो जायगा नागिरगासिनो जोङो ओंखाम जानो फैदो ओरै गैयानो ओंखाम जानो जायगा नागिरै मोनाखिसै मालाय जायगा लाजोब्बाय ओमफ्राय जायगा दङाबो गासिनो जानानै गारनाय गोजा मैला जाजोब्बाय बैयाव थांसै बैबा मा बांला न' नै बेयावनो ओंखाम जानोसै जोङो ओंखाम जानो जायगा नागिरनानै दासो मोनबाय नै माखौ जायो बेबो नोङो आखाइ सुग्रोदो माखौ जायो नै मा लाबोदों बाबाया Pias matau. Ini bici. Oh, itu sih. Mana ada sini? Oh, nih dia foto lah kasih mas perang. Karena mereka cuma kesan lagi kan Indonesia. Ini dia mau ya kan? Kan kita bila tadi sini kan. Ayo coba. nâng không dậy nữa kìa hả Chạy, ăn chạy. thằng bà nâng từng thập anh nâng bà Không chạy bà. Trên nhà bao giờ thấy trên. Không chạy ba thằng này. beri bahkan tuh dạ thôi hôm nay ra độ là không chạy bao giờ nhưng mà ra đấy gì sẽ nó bây giờ nhỉ má má mày đúng nè phải không bằng không mày đúng nè này xin lỗi dậy Aku mau susu kaki aku dengan gorain ya. Horse sudah bilai horse. Kaki ya tang apa sih? Kaki betul. Terus Phạt vào làng phim thân là nữa. Phim thân là nữa. जायाखै दे खनसेबाव रिबोना हायोबा जादों हो थोस मान फैसा लायाथाय बेरायनायावहाय हरबासै बाबा नों मोजां मोनदों थांनोसै जोङो रिबेन नैबो आंनि बेगाव नै माबा दङ मा होनोमोनलाय 20 थाखा नै आंहा 20 टाका दङ नुबाय फैसायानो गैया नै बाबा मामिनो थौ बिजोंनो लायनि जायो 40 रुपिस 50 रुपिस जाबाय दा फेंफाया बेसेबां लायो फेंफा लानो गारदों नै बाबुआ थौ माबे फेंफा लानो नै बे